बे समाव रादाबखौ फरायदों आं जेंग्रें नार्जारि। बिटिआर खुंथायनि दैदेनगिरिफोरनि आबादारिफोरजों माइ हानाय मावथांखि। बेजों बैजों बयजोंबो मदद होलायनानै मोजाङै आबादखौ मावफुंलांहोनायनि थांखिजों भैरबकुन्द बियाब इउपिपिएल राजखान्थि हान्जाया गामि गामि माइ हाना होनायनि थांखि लादों। दिनैनि दिनाव सहाय होलायनायनि हुदाया खमायलांदों। बेनिखायनो मैया बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा फाख्रिबारि गामियाव माइ हानानै होयो आरो बिजों सहाय होलायनायनि मोनसे दिन्थि महरै बाहागो लायो। बिथांजों लोगोसे हान्जानि गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफानानै सहाय होलायो। लोगोसे फैबाय थानाय समाव बिटिआर सरकारा आबादारि बिथांमोनखौ मदद खालामनायनि बिथांखि लादों आरो मोनफ्रोमबो बियाबावनो फार्म मेसिनारि खुलिनो थांखि लादों। बेखौ जाफुंसार होनो थाखाय नाजागोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। बर' समाजाव गोबां बोसोरनि सिगां गामिफ्रा ज' सावरि जालायोमोन। दा बे सिस्टेमा गैलिया। बेनिखाय न'खरफ्रा माइ हानोबा हय हारसिं हाना फोजोबनांगोन नङाबा खामला हाना फोजोबनांगोन। बेजों हेफाजाब खालामनाय बे सिस्टेमा गैलिया। बेनिखायनो बे माबाखौ नुनानै जों इउपिपिएलआ बे भैरबकुन्द ब्लकनि गेजेराव थारमाने भैरबकुन्द समस्तिनि गेजेराव जोंनि समस्ति लानाय जि इउपिपिएलनि कमिटि दं बे कमिटिया जेराव हायो जेराव खाबु मोनो बेयाव ज' हाना होनायनि बाथ्राखौ सिद्धान्त लानानै दासिमहालागै सानब्रै जालांबाय माइ हानाया। दिनै फाख्रिबारि गामियाव हादों आरो बेबायदिनो जोंनि गामि ओनसोलाव जिहेतु दा खामला मोननोबो थान जायोसै आरो रेटआ बहुद बारा। बेनिफ्राय सावरिथ' गैखालायानोसै। बेनिखाय गामिनि रायजो राजाफोरखौ एसे हेफाजाब होनायनि थांखियै बे माइ हानाय बेबस्थाखौ लादों। दिनै फाख्रिबारियाव हादों। दासिमहालागै फ्राय बिगाब्रैसो हानानै फोजोबनाय जाबाय आरो जायफ्रा दिनै बे माइ हानायाव बाहागो लादों बिथांमोनखौ आं साबायखर होदों। लोगोसे जाय न'खरा बे माइ हाहोदों बिथांमोनखौ साबायखर होदों जे जोंनो बिदि सुबिदा होनायखाय रायजोफोरखौ हेफाजाब खालामनो थाखाय। गोबां जायगायाव बेबायदि सुबिदा होनो नागिरा रायजोफ्रा। दा जों बिना फैसायावनो हाना होदों आरो बिदिनो अन्तत' सानसेयाव बिदि बिगाब्रै बा बिगाबा गाहाम हाना होनो हायोबा जों रायजोफोरखौ मदद हेफाजाब खालामनाय जादों आरो अन्तत' रायजोफ्रा खामला होनानै जिखिनि खरस थांगोन बे खरसनिफ्राय बासिगोन। आं दिनै बे नोजोर लानानै माइ हानायखौ जादों। दा नुनो मोन्दों गोबां गोदोनिफ्राय मावनानै जाबोनाय बर' रायजो राजाफ्रा आथिखालाव मुगाजों खाब जानानै आबाद मावनायखौ खमायबोनाय नुनो मोनदों। दा बेनि बेलायाव माबायाथ' बेनो आगोलावबा फ्राय न'खरफ्रानो हालिथाम हालिब्रै गाहाम हालेवनानै माइ गायोमोन। दा नाथाय नुदों जे मोसौ फिसिनो जायगाबो गैलिया आरो गासैबो ट्रेक्टर बायजोबनोबो हाया खारन ट्रेक्टरनि दामा बहुद। बेनिखाय लोगोसे जा आबाद मावनाय जिखिनि खरस जायो आबादनिफ्राय मोननाया बेखौ जेने तेने मेकआप खालामनोबो हाया। गोबां जायगायावनो लस जायो। जिखिनि खरस जायो बेसेबांखिनि ओंखारा। दा बेफोरखौ हिसाब थिसाब खालामनानै लस जानाय बायदि मोननायखाय गोबाङानो आबाद मावनो गारबाय। मात्र गावनो जानो थाखाय जिखिनि नांगौ बेखौल'सो मावोसै। बाखि मोननाया बेखौ जेने तेने मेकआप खालामनोबो हाया। गोबां जायगायावनो लस जायो। जिखिनि खरस जायो बेसेबांखिनि ओंखारा। दा बेफोरखौ हिसाब थिसाब खालामनानै लस जानाय बायदि मोननायखाय गोबाङानो आबाद मावनो गारबाय। मात्र गावनो जानो थाखाय जिखिनि नांगौ बेखौल'सो मावोसै। बाखिखौ हय आदि होयो नङाबा थिखा होयो बिदि खालामो। दिनै जों खिन्थु बिटिआर सरकारा आबादारिफोरनि हेफाजाब खालामनायनि गोबां बाथ्रा गोबां आसनि जों लादों। बेफोरखौ जों इमप्लिमेन्ट खालामनो हायोबा अन्तत' रायजोफ्रा लुकसान जायालासिनो आबाद मावनो हानायनि बेबस्था जागोन आरो बे थांखिखौ जाफुंहोनो थाखायनो जों मोनफ्रोमबो काउन्सिल समस्यायाव मोनसे फार्म मेसिनारि बेंक खुलिनाय बाथ्रा सानदोंमोन। एबार मोनसे जों खुलिजेनदों। खिन्थु गोबां बेंक मेसिनारि बेंकआव जों गोबां मेसिन लानो हायाखै। दा बेखौ जों बोसोरसे नायनानै साक्सेस जायो बायदिबा बेखौ एक्सटेन्ड खालामनानै हयथ' मोनसे भिजिटिसनि सिगांनो गंसे फार्म मेसिनारि बेंक बानायनाय खोथाखौ सिन्था खालामदों। आरो बेबायदि खालामनो हायोबा जोंहा अन्तत' आबादारिफ्रा खम माबायावनो रेटआवनो ट्रेक्टर माइ हाग्रा मेसिन बा माइ मारा होग्रा मेसिन बेबायदि भारा लानो हागोन आरो लानायनि गेजेरजों गावनि आबादखौ थाबै दैखांनो हागोन आरो खम खरसावनो हागोन। आरो अन्तत' दा जिहेतु दाहोनाबो मोनलिया रुवाथिबो मोनलिया बेबायदि समाव नैबे मेसिनफोरखौ बाहायनायनि गेजेरजों आबाद मावनायनि बाथ्राखौ जों रायजोफोरखौ जुदि
हेफाजाब खालामनाय सरकारनिफ्राय होमबा रायजोफ्रा आं सानदों रायजो खेथि खालामनो लाफिनगोन आरो जिखिनि खेथि खालामगोन बे मेसिनजों खालामनायखाय थाबैनो मावफुंनो हानाय जागोन थाबनो माइ हाखांगोन थाबनो मारा होखांगोन थाबनो माइ गायखांगोन बेबायदि मोनसे गोख्रै मावफुंनो हानाय बेबायदि बेबस्था जाहैगोन जोंनि आबादारिफ्रा मोजां बेसेन मोनैयाव मावनायफोरखौ खमायलांबाय थानाय बायदि अनुभब खालामनो हायो माइनि बेसेना खम जादों खिन्थु गुबुन गुबुन आबादनि बेसेनाथ' खमायाखै मालाबा समाव बे बान्दा कबि मेसेङाव गायनाय बान्दा कबिनि रेटआ एसे खम जायो खिन्थु आलुफ्राबोथ' खोब बारा खम जायाखै खिन्थु माइनि रेटआ हले खम एबार खिन्थु माइनि रेटखौ बारा होदों एबार हयथ' मनसेयाव 600सो थांगोन माइनि दामा एबार एसे बारा रेट होदों मानोना नुदों जे आबादारिफ्रा आबाद मावनायखौ गारलांनो हमदों बेनिखायनो बेखौ नुनानै असम सरकारा आबादारिफोरखौ मोनसे एनकारेजमेन्ट होनो थाखाय थुलुंगा होनो थाखाय माइनि रेटखौ एबार बांहोदों आसा खालामदों जुदि दा जि रेट होदों बे थोजासे नङा थेवबो एसेबाबो एनकारेजमेन्ट होगोन थुलुंगा होगोन आबादारिफोरखौ आरो फैगौ समफ्राव जों आरो बेनिख्रुइ बांसिन रेट होनो हायो नामा बेखौ सिन्था खालामनानै खामानि मावो To Kokrajhar Literary Festival बिटिआर सरकारनि बानजायनायाव गोजोन आरो अनलायनायनि मोन्थोरखौ सिगाङाव दोननानै क'क्राझार थुनलाइयारि फोरबो बिमुंजों गासै 100 रावनि मोनसे हायुं गेजेरारि खन्थाइ फोरबो खुंनो लादों बे गिदिर हाबाफारिखौ क'क्राझाराव थानाय बड'फा हारिमुआरि मावथांखियाव सोलिफु नबेम्बर दाननि फैगौ 14, 15 आरो 16 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो लादों बे फोरबोनि गुबै थांखियानो जादों गोजोन आरो अनलायनाय बे फोरबोनि गेजेरजों गुबुन गुबुन रावनि लिरगिरिफोरनि बेसेनथियारि रोंमोनथाइखौ फोरमायलायनो खाबु होनो नाजादों बबेखानि हाबाफारिनि गुबुन मोनसे थांखियानो जादों बड'लेण्डनि बिखानिफ्राय सा सानजा भारतनि गोबां राव रावसाफोरखौ बुहुमाव सिनायथि होनो नाजानाय बेनिखायनो मख'नाय हाबाफारियाव नोंथांमोनखौ गाजा गोमजायै बाहागो लाफैनो बानजाय आफादा खावलायहरदों